डिफेन्ड नों मानसि थगायस्लायबाय नों लाजिनाय सियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयस्ला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दं होननानै जों साना नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङि गामि हाबदों अदरखारि गामिखौ दानख'नांगौ दांबाय दा डिफेन्ड बर' नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन हा नोंलाय माथो उनाव बुंलायखो जे माने गामि दरसे दानख' होआं होनना बुंलाय होननानै दसेयावनो मा फौ सौलाया मानसिजोंलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो एखेबारे दरसे गामि दानख' होआङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौ सौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि थगायस्लायबाय नों लाजिनाय सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालामनो नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जों ओंखारबोदों medium instruction introduction बेयाव medium introduction प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापरगामाव थाबायनो थांदों जोङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेसा दिनै डक्टर जाहैबाय बेयाव फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदयाचल आन्दलन जों खालामदों बेयावबो जों दंफायो दिनैथ' बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनाथ' आं फुरा दङ एकेबारे आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं ट्रेजारार सहित दंमोन बड'फाया आंजों थाफादों जाफादों जोंनाव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया होनखो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव आं दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेल जादों खननै नों मा खनसे बुजानो पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो सियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयस्ला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो नोङो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै जे बे माने गामि दानख'नाय लिरनाया लाबोलायनाय सुथिया लाबोलायनो लेरफ्लादोंसो आरोखि बे अबर'खौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया डिफेन्ड बर' बिदि खोथाखौ खोनानै दिनै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियाव नोङो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्लाना दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुन बर' नों नङै खोथा बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंथ' दिनै जोंखौ बुंबाय बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसोन जाबाय भुटानो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकर्डआ जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो दिनै बेखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगायाव 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट होनना बुंदों नों भुटखौथ' नोंसो लगायदों नोंनो नों भावखौ नोंलाय नोंबो जागोजादों नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां नुदों भुटजों होसोजादों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्ड बर'फोरबायदि मानसिखौ जों दिनै सिगां लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों दिनै जोग्दावनांगौ बे अजयज्ञ नेता बियो
दुलाराय बर' फरायसा आफादनि बे माने नेता जानो समाया बे अजय्य नेता लाजिनाय गैयै मानसि बे लाजिया नों दिनै माने एर'प्लेन गाखो नोङो बे माबानि बिटिआरनि नोङो थब्ला लानानै गिदिं नोङो माजों गिदिं नोंलाय एर'प्लेन गाखोनानै बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्टेसन माबा माबि बुङै नोङो माने स्टार हटेलाव थायै नोङो घि माखन थब्लाना जादों फुर्ति मोनदों नोङो दिनै जाथिया जे मा जादों बेखौ गियान हा नों निकृष्ट मानसि नोङो दा जों मुगैयो बिदि मानसिखौ दा दिनै नोंहा जुदि साहस दंब्ला बेफोर जायनाखि माबा बेफोर बुंफै नोङो अब्लानो बे बिटिआर सुक्तिया मोजां होनब्लानो जों बिटिआर सुक्तिखौ मानिना लागोन बेयाव नों आननेसासारि कन्डिसन बानायनानै नोंहा जे साहस गैया नों जे गाब्र'दों जे माने डिबेट खालामनो बुंनानै नों दिनै खारख'नो नागिरदों नोङो दिनै नोंसोर बिटिसिआव नोंसोर बिटिआराव नोंसोरो लिरनानै गारबाय जे रायजो नांनाया जोंनो लिरनानै गारबाय कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन ओमफ्राय बे माने जायनाखि आसामनि बाउन्डारि बेफोर माने व्हाइल किपिं इन्टेक्ट द टेरिटरियेल बाउन्डारि अफ आसाम होननानै लिरनानै गारबाय बिसोरो रायजो नांनाया होनबाय दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौनो फाननाय जायाखै नोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान सन्मान सेस नों बिनि आदर्श सेस आरो नोंनो लाजिया दिनै बड'फा बुंनो नों बड'फाखौ नुवाखैबो नोङो सिनायाबो नोङो जाफानबो मोनाखै नोङो आरो बे मानसिया दिनै बड'फानि बिराद मुंख'नो लाजि रोङै जों दुखु जायो बड'फानि माने नाम लायनाय गाज्रि खोथा बुंब्ला जों दुखु जायो थकआव आं जुवा बे माने माबाखौ रिप्लाइ होआबा नों लाजियाखिसै नामा लाजिनानै गैयै नोङो एखे अजय्य नेता नोङो आरो दिनै नोंथ' मा बेल' नोङो 2021आव नोङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिजों डिबेट खालामनो नों दुथान खोथा बुंदों नों बिराद गिदिर खोथा बुंदोंमोन नोङो बिरादनो बे समावबो नोङो जेब्ला सानसुमा डिबेट खालामनो हागौ बे नों सब फासुबाय नों माबायदि नेचारनि मानसि नोङो मा नेचारनि नेता नोङो थगायसुला नेता नोङो ना साहस गैया ना स्टाडि गैया ओरै बुंलाबायदों नोङो दा दिनै बुंना हो नोङो दिनै बुंना हो जे जों बुंनाय बायदि दिनै बे थिथा जायनाखि कन्डिसन होदों बे डिबेट जाब्लानो गासिबो ओंखारखाजोबो डिबेटआव फैदों डिबेटआव फैनानै जों रिप्लाइ होगोन आरो जों रिप्लाइआव जेनोब्ला जों नोंनि जायनाखि जुक्ति जों मानिजोबगोन गासिबो जों मानिजोबगोन अब्लानो जोंबो बुंफागोन जे बे माने पिआर होनायाव गिदिर जानांगौ होनब्ला जों बुंफागोन ओमफ्राय बे माबाखौ बिटिआर सुक्तिखौ नंगौ मोजां होननानै जों बुंफागोन फै नोङो डिबेटआव जों बेखौ दाबो खावलायो गोजोन्थों आथिखालाव माखासे बर'नि स' कल्ड इन्टेलेक्सुवेल गावखौनो जायफोर बुंनानै लायो बिथांमोना थारैनो हारियाव गावस्रा गावस्रि हिंसा हिंसि आरो हारिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि सृष्टि खालामनायनि थाखाय दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो जुक्तिनि आधाराव संबिधानिक बेबस्थानि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक मोनथायनि सायाव बेस खालामनानै गासै भारतनि संबिधानाव जिखिनि द'थि फारिलाइनि जिखिनि बेबस्थाफोर दङ बिनि सायाव जोङो फिडै रिप्लाइ आरो रायजो राजाफोरनो जों मेसेज होबोदों 93नि एकर्डआव मा दङमोन बिनि सायावबो जों बुंदों 2003नि एकर्डआव मा दङमोन बिनि सायावबो जों क्लियार बुंदों 2020नि एकर्डआव मा दङ बिनि सायावबो जों खुनु दोनखोमायालासेनो गासैबो बाथ्राया ब्लेक एन्ड व्हाइट जिहेतु दङ आरो सैथोखौ आधार खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जिखिनि मावनो गोनां बेखौ जोङो मावबोगासिनो दङ आरो रायजो राजाखौ जोङो गोदो जेरैमोन दिनैबो गोथौ फोथायनाय लाखिनानै रायजोनि आफाद हारिनि आफाद आरो बर' हारिनि माहारियारि गौथुम हिसाबै जों हाबा मावबोदों नाथाय अमर सिं आरो दावराव दैख्रेब नार्जारि बिथांमोना हारियाव दिनै जि मोनसे सेन्सेसन लाबोनायनि थाखाय जि परिकल्पना खालामदों बिथांमोना सिदायै हायाखै खायलेङै आक्रमण खालामदों मालाबा खायलेङै हायाखै उनथिंजायनिफ्राय आक्रमण खालामदों बेबायदि थासारिफोरखौ ससियेल मिडियायाव गावसोरखौनो बांसिन माने जाहिर खालामनानै बुंनाय जों नुनो मोनदों आरो बेखायनो आं बुंनो सानो जे बिथांमोना जि मोनसे डिबेटनि मोनसे टाइमलाइन होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंथांमोना नोंथांमोननि जुक्तिखौ हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि बिउरोक्रेट्स लानानै नोंथांमोना नोंथांमोननि जुक्तिखौ हो दा बिथांमोना जि बाथ्राफोरखौ लानानै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद माहारिनि गौथुम बियो इन्डिभिजुवेल सोरनिबा व्यक्ति संगठन नङा आरो माहारिनि मर्यादा आरो माहारिनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जों हाबा मावबोदों दा बेखायनो बिथांमोना सानदों जानांगौ जे अमर सिं आरो दावराव दैख्रेब मोना जे बे डिबेटआव देरहानानै गल्ड मेडेल लानानै फैगोन आरो कुरुक्षेत्रनि दावहा देरहानानै फैगोन
गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे अमर सिंहआ कालिदासनि सल' बायदि जे माने बिजौआव गाखोनानै गुदियाव दंफां दानग्रा मानसि हारिखौ बिथाङा बुरियाव दाननानै माने गावनि आखाइ मुथियाव लानानै माने संसार जानाय बा गावखौ लिडारशिप दिन्थिनायनि मोनसे सिमां नुदों जानांगौ बियो माने टटेलि बे सिमाङा मालाबाबो माने सैथो जानाय नङा बे बाथ्राखौ जों फोरमायो बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ बिथाङा सान हर फरायदों आंनि बुजिनायाव बिथाङा जिखिनि बाथ्राफोरखौ जुक्ति होबाय थादों दा सान हर फरायोब्ला डेफिनेटलि मोनसे सिनेमा फैदोंमोन हिन्दी सिनेमा जे माने बे सिनेमाया जाहैबाय जे लगे रहो मुन्ना भाई जेराव सन्जय दत्तआ महात्मा गान्धीनि सायाव सान हर फरायनानै बिथाङा हलुसिनेसनाव गोलैदोंमोन जेराव थाङो बेयावनो बे महात्मा गान्धीखौ नुदोंमोन दिनै बिटिआर एकर्डनि भुटआ बिथांखौ होसोदों आरो बे बिटिआर एकर्डआव जे सिमा बारायनायनि बेयाव मोनसे क्लज दङ आरो क्लज हिसाबै 41 गामिखौ सोसननाय जाबाय बे बिटिआर एकर्डआव सिमा बारायनायजों लोगोसे थाखानाय जोंनि समस्ति आरो गोदान सोजानो गोनां समस्तिनिफ्राय जे 46 नमिनेटेडखौ लाफानानै जे काउन्सिलनि माने समस्ति बेखौ अप टु 60 सिम एनहान्स खालामनाय जागोन अर्थात 40 इलेक्टेड मेम्बार्स आरो 54 इलेक्टेड मेम्बार्स बे बाथ्राफ्रा तन्न'यै क्लियारलि बेयाव बेबस्था आरो बेयाव एरेन्जमेन्टआ दङ दा बेफोरखौ लानानै बिथांमोननियाव सैज' हायाखै होननानै आं सानो आरो फारसेथिं जे 39 दा एक्जिस्टिं जे डिपार्टमेन्ट दङ बियो बारायनानै 42 माने जागोन आरो माखासे एडिशनेल साबजेक्टफ्रा बेयाव हाबगोन बिटिएडि जि माने एरिया अफ डिस्ट्रिक्ट्स दङमोन बे एरिया अफ डिस्ट्रिक्टनि नमेनक्लेचारा बिटिआर जागोन बे मोनथाम मोनसे संशोधन बा एमेन्डमेन्ट बेयाव फैगोन आरो एज इट इज बिटिसिआव जि दङ एज इट इज बिटिआरनि एकर्डआव जि दङ बे एकर्डनि माने जिखिनि क्लज बिनि इमप्लिमेन्टेशना बेबायदिनो माने क्लियार काट दा बेखायनो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों जुक्ति गैयै बाथ्रा आरो नोंथांमोना नाय नैबे जे पिआइएल बिथांमोना होदों नैबे कपिया बे गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल नं 2021 आरो बे 2021 नि पिआइएल केस बिटिआर एकर्डनि सायाव जि होदों बे एकर्डआव बिथांमोना एकर्डखौ नाल एन्ड भइड खालामनो एकर्डखौ धंस खालामनो थाखाय जे मोनसे कनस्पिरेसि खालामदों आरो बे कनस्पिरेटर मानसिफ्रा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों जायफोरा एकर्डखौनो एक्सेप्ट खालामनो हायाखै आं अमर सिंहखौ सोंनो नागिरो अमर सिंहआ सोर आरो जुदि अमर सिंहआ बिटिआर एकर्डखौ बियो एग्रि खालायोबा वी आर रेडि टु डिबेट गुवाहाटी हाइकर्टआव थानाय बा सुप्रिम कर्ट अफ इन्डियाआव थानाय जि पिआइएल पिटिशन माने राइटार्स एकाडेमिया होदों अमर सिंह ब्रह्ममोना होदों बे पिआइएल पिटिशनखौ जुदि उइथड्र खालामनानै बिथांमोना जुदि प्रमान खालामनो हायोब्ला होमबानिया दुलाराय बर' फरायसा आफादा अमर सिंह दावराव देख्रेबमोनजों डिबेट खालामनो थाखाय जों रेडि आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो थाखाय सिनस्रि सिमफायनो थाखाय बर' हारियाव युथनि जि मोनसे शक्ति हारिनि जि मोनसे सिनस्रि जों बुंदों जे हारिया फार्स्ट बिनि उनाव आफाद बिनि उनावसो इन्डिभिजुवेलनि बाथ्रा आरो बे एबसुनाय आफादखौ जे आफादाव बड'फाया खामानि मावदों जे आफादाव कनकेशन नार्जारी बानेश्वर बसुमतारिया खामानि मावदों बे आफादखौ सिनस्रि सिमफायनो नागिरनानै दिनै माने बिथांमोननि नेतृत्वआवनो बनसुनाय फरायसा आफादखौ बिथांमोना दादों आरो बे बनसु फरायसा आफाद दाग्रा मानसिफोरा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों आरो बेखायनो जों खावलायो जे मोनथाम जोङो बिथांमोननो कन्डिशन होदों बिटिआर एकर्डखौ मानिना मानिया बिनि थाखाय क्लियार फिननाय होनांगौ 2 नम्बराव जाबाय सुप्रिम कोर्ट आरो हाइकर्टआव होनाय पिआइएल पिटिशनखौ उइथड्र खालामनानै बिथांमोना दिन्थिनांगौ 3 नम्बराव जाबाय जे बनसुखौ मानो दानाय जोंहा बनसुजों कुनु सुथुर गैया किन्तु मानो दानाय मा प्रयोजन दंमोन बिनि सायाव बिथांमोना जोंनो तन्न'यै रिप्लाइ होनांगौ आरो जोंनि मिथिनायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दङ होननानै जों साना किन्तु बिथांमोना जि कन्डिशन होदों जोंनि कन्डिशनखौ जुदि मानिना लायोब्ला जोङो बेयाव जोङो रेडि खारन बिसोरनि महरा आलादा गस्लाया आलादा आरो फारसेथिं बिथांमोना बर' हारिखौ गुबुंले खालामनायनि माने प्रक्रियाखौ जेब्लाबो नाजाबाय थादों आरो बिथांमोना हारिखौ थगायनानै गावसोरखौनो लिडार होननानै जाहिर खालामनो नागिरदों
दा बेखायनो बिथांमोना असान्ति लुबैग्रा आं बुंनो सानो आरो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे बुरलुंबुथुराव गोबां दै फैबाय गोबां दै बोहैलांबाय गौरां दैसाजों गोबां दै फैबाय गोबां दै बोहैलांबाय आरो दैज्लां मेसें मालाबा बेयाव बर' हारिनि जोंनि मुंख्लंनि थैजों बेनि दैया गोजा जादों माब्लाबा बेयाव जेखौ दैखं खुंगुर बसुमतारिया मेथाइ हिसाबै खनदोंमोन माब्लाबा दैज्लांनि हाब्रुजों गौरांनि दैया सोमखे जादों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो दिदोम दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो गोमजोर आरो हारिनि थाखाय जोङो बावसोमग्रा हारिनि जों दाहाल बेयाव जोङो रावनिबो थाखाय जोङो बेबायदि जोंनियाव कुनु रिजार्भेसन गैया जोङो हारिनि स्वार्थआव जिखिनि खामानि मावनांगौ जोङो बावसोमनानै दाहाल बायदि जोङो हाबा मावगासिनो दङ गोजोन्थों